हेल'। हेल'। गेम गेलेदोंमोनलां ओंखायनो हमाखैमोन आं। मा गेम ब्रा? ओरैनो जा फैसा मोनलाबाय थाग्रा गेम दङना मोनसे। ओमफ्राय? ओइ दंलाबायो आंबो। माथो खालामखो? खालामदों माने मा खालामनो ओरैनो थाबायलाबायदों न'आव सेर सेर। ओमफ्राय घटनाफ्रा बोरै जाखो? घटनाफोरखौलाय आरो मा होनबावनोब्रा दाख्लै 15 थारिख खालिनो पिकनिक जाहैदों। औ। बे पिकनिक जानायावबो नुखादोंना नोंसोरो आं भिडिअ हगारदों माबायदि जौखायामोन बियो। औ। मालाया जौफेदोंबाबो मालाय गाव गावनि गथ'खौ फेल खालामदों। गावना ओजों आरो फिसाज्लाया हनै मालायनि गारि सिङावसो उन्दुनानै दं। औ औ। जौफेबाय ना उन्दुबाय ओमफ्राय बाहेरायाव थांनो ओंखारलायबाय गावनि गथ'फोरखौ नाया। औ। ओंखायनो रागा जोंनानै होबोनाय जादोंमोनलै आङो। ए आब' खनजिथाखौ? औ। औ। होबाय आं जाबाय दे। ओमफ्राय अखानायै फुङाव सिखारबाय बियो। औ। सिखारनानै ओमफ्राय गावनो गारिया बै सासे हिनजाव होननाय जों राजाजारियावसो सिं जादोंमोन नालाय। औ। ओमफ्राय बे हिनजाव हरनाया गारिखौ लांबाय बिसोरो मोनानायखाय ओमफ्राय फुङाव फैफिननानै 8थासोआव मुलि फानहैनो होनबाय आरोखि बियो। औ। फिसाज्ला उन्दैसिनिखौ लानानै गारिखौ लानानै न'आव फैबाय बियो जों हजों थाबोदों राजाजारियावनो। मुलिखौ लानानै गसाइगाव दसेनो बुङो गसाइगाव दं दसेनो बुङो कुसुगाव दं दसेनो बुङो बावरागुरियाव दं बिदि बुंबाय थायो आरोखि। औ। ओमफ्राय गान दामग्राखौ जोंनिखौ लांदोंमोन नालाय। औ औ। बे गान दामग्राखौहाय आङो न'आव होफैफिनबाय। होफैफिनबा ओमफ्राय गाव मालाबानो सहैफिनबाय आरोखि बियो। अबेयावहाय? राजाजारियावहाय औ माबा मोनाव बे मा होनो अनजिमा मोननावहाय। सहैनानै बैसोरबो ना सहैदोंमोन नामा। ना सहैनानै लोगो मोनासै ओमफ्राय बेनिनो अनजिमा बिसोरनि हेलमेटखौ लानानै थांबाय आरोखि मानसिया। ए। आं थांनानै जों थाङो जिखुनु जाया फासआव कारिगाव साइदजों थांदोंमोन मानसिया। औ। ओमफ्राय फन हरबा जेनेबा मोनानानै फैयासै नालाय। औ। मोदोम सादों मादों बुनाया होननानै बुंहरबाय आनैनाव दं होनना बुंबाय। औ अबेनि आनै? आनै माने जारबारिनि। अ। जारबारिनि बिमानैनाव दं। औ मानसिया बाव गैखाया आरोखि ओमफ्राय नै अखानायै खोनाबाय ओमफ्राय सासे मानसिया औ। बुंबाय माबायावहाय दङ रुनिखाथायावसो दंहैयो मानसिया मालाबानो। रुनिखाता। रुनिखातायाव मा जाथि दंना माथो? बिनानाव दं। बिनानाव। मुलि हैदों बे सासे बोरैबा नाम होननायजों भिडिअ लालायदों ओमफ्राय बे भिडिअ हगारदों मिथिबाय आंबो। औ। दे रुनिखातायाव मा आरोखि। औ ओमफ्राय दं नालाय दं दे गाबोन फैफिननो सानबाय नालाय आंबो। औ। थांगोन साननानै ओइदिनखालिबो फैयासै बियो। औ। नै अखानायैथ' बे दाना कारिगावआव दावराव जायाखै होनबा? औ। कारिगावआव दावराव जाबाय नालाय फैनो उसुबिदा जासिगोनदां बियो होननानै ओमफ्राय गावबो खोन्थाहरबाय। जोंबो नै होनना बुंलायलायबाय। औ औ। ओमफ्राय थिगैनो दं दे खालाम जेबो नङा थ्रिटर नालाय नङा होमबा? औ औ। ओमफ्राय खालामबोबाय आं दे ओमफ्राय अलरेडि बे आंनि माबाखौहाय वाट्सएपबो ब्लक माबाबो ब्लकखासै फनबो ब्लक बिदियाव जालिदाव हरो आरोखि। गामियाव न' खाथिना जोंना बिदा सासे दंबावोना। बेवहाय फिसाज्लाखौ सोंहरो। खाजा जानो फैसाबो हरो आरोखि दखानाव सोनानै। ओमफ्राय फैगोन सानबाय नै आं दाना खोनाबाय कारिगावआव बिमानैनाव दं होननाया अखानायै माबायावसो बङाइगावआवसो दंहैयो। बङाइगाव? बङाइगाव माबाजोंसो बै अरनजय मुलि बेफारिया। अरनजय? औ औ अरनजय। रन्जय ना अरनजय? रन्जय नङा रन्जय ब्रह्म मुलि बेफारि होनना मिथिखायो बेखौहाय? अ। बेजोंसो थाफानानै भिडिअ खालामदों मुलि फानफादों। जाबाय ओमफ्राय आंनाथ' ब्लक जेबो मोनला ओमफ्राय बेनावबो सोंहरबाय आङो रन्जयनावबो मुलि बेफारिनाव बबेहाय दं होनबाय। आं लोगो मोनाखै दाख्लै खेनसे लोगो मोनदोंमोन ओमफ्राय माबायाखै। बेबो थगायहरबाय थगायहरनायाव आंबो थाल लाखाबाय लोगोफ्रा खोन्थाहरदों माबानि बाक्सानि लोगोफोर बिसोरो सरलपारायाव बेरायनो फैदोंमोन नामा ओमफ्राय बिसोर बिमा फिसा लामायाव लोगो मोनखादों जाहैदों बिसोरखौहाय।
खय थारिखमोनथाय बे भिडिअ मोनसे रायलायदों ओइदिनखालि माने माबायाव फैगासिनो दं बिसालाव सुनिबार खालि औ खय थारिख बेबो सुनिबार खालि खय थारिख गोग्लैखोथाय आंबो बांद्राय मिथिला इखौहाय फार्स्ट थांजेननाया मा 16 ना फार्स्ट थांनाया 16 थारिख फुं 16 थारिख फुङाव औ 16 थारिख फुङाव थांबाय जेनेबा फैबाय ओमफ्राय बेनाव माबानाव मुलि बेफारनावखौ नुबाय आङो ओमफ्राय अफाय दंबाय देबोरगाव दं होननानै जाबाय बिसोरो देबोरगाव दं नालाय ओमफ्राय आंथ' बुंहरबाय बे मानसिया मानो दासिमबो फैया आंनि फनखौ मानो रिसिभ खालामा ओमफ्राय बे रायलायदोंमोनबाबो रायलायाखै आरोखि बिनि गारियाव दंखायोमोन औ ओमफ्राय बुंबाय बेबो मुलि बेफारियाव थगायहरबाय आंखौहाय बे देबोरगावनिफ्रायनो ओंखारफिननानै थांबाय दाना उनाव मिथिबाय बिसालसिम मुलि फानफैदों ज'नो सोरजों मा खनजिथा मुलि बेफारि औ बिसिबो दं नामा बेबो थगायहरबाय आंखौ मुलि बेफारियाबो औ बेहाबोथ' सेल बिदि माने एसे फेमास मानसिफोरखौ लानानै फानफायोबा एसे सेल जागोन नालाय औ जाबाय ओमफ्राय नै दा थांबाय ओमफ्राय बेलासियाव फन खालामबाय आरोखि आङो नामखौ मिथिया बैसिनिखौ बै जा बिशाल मार्केटाव फानफाहैनाय बेलाय माबायानो मुलि बेफारि रन्जय गावनि बिसि दं नामा ओमफ्राय बेनि उनाव ओमफ्राय बे बुंबाय नालाय दे थांफिनबाय नालाय थांफिनबाय जोंनाव माबा थांफिन कारिगावआवहाय थांफिनसै होननानै बिसमुरियाव थांसै होननानै थगायहरदों नामा नै बे रनजितसियावहाय नै ओइदिनखालिनो बेलासियावहाय आंनो सासे लोगोआ फन हरबाय माबा बङाइगाव खाथियावहाय धालिगाव खाथियाव लोगो मोनदोंलै नोंसिनि आजा बेखौजों बाजैखौ जोंना खोन्थालांबाय माबानि बाक्सानि आरोखि सोरां दैमारि होननाया ओमफ्राय बे खोन्थाहरबाय गुवाहाटियावसो सारिथानि ट्रेनजों गाखोना थांबाय निदि बियो होनना बुंलाय दसेनो उल्था जाहरलाय माबाया रन्जया ओमफ्राय थांबाय दे ओमफ्राय थांनानै आङो बेनो पेसेन्जाराव खालामबाय थाखाबाय थांबाय दे सिगांबा गुवाहाटियाव मुलि हैनांगौ आबो एसे बुरजा दंखायोमोन नालाय फैथोंसै थायै थाबाय थानानैथ' आं हरखाबाय आंनि फनखौथ' ब्लक वाट्सएपबो ब्लक जाबाय मेसेन्जाराव हरो आङो नायो माथो आं एसे रिप्लाय हरफिना आरोखि नायो आंनो रिप्लाय हरफिना ओरैनो सानबेसे जाखो नायो आरो रिप्लाय खालामफिनैया मथा मथि सानबासोआनो जाखादों सानबासोआनो 16 थारिखनिफ्राय खारनानै 20 थारिखसिमा जाहैबाय ना मारै जाखो 21 थारिखहालागै 21 ओमफ्राय आं बुंहरखाबाय नों मानो माबा हमा जेनेबा नांलायबाय खमलायबाय एसे माबाबाय खमसे खमथ' नों फैनांगौना न'आवहाय फिसाला उन्दै दङ सासे एगजाम जानोसै फरायनांगौ मास्टारफ्रा फन हरना बुंहरलायबाय एबसेन्ट जाबाय थाबाय रिपर्ट होनांगौ जोंहा होननानै जेनेबा दे मुलियाथ' फानगोन सानसेल'नो बे गुवाहाटियाव सानब्रै मा खालामहैखो बियो मालायनि कल'नियावहाय ओरैनो मिथिखागौ बे गुवाहाटि बायदि कल'नियाव माबायदि डेन्जार जायगा बियो गारि गारनानै थाहैनाय गगा लानानै थाहैनाय जायगा दंखा बियो आरो सोरजों थाहैदों बेखौबो मिथिगौ जाय मानसिजों दाख्लै रिल्स लालायलायदों बे हिनजावा खोन्थाहरबाय होननाय सिबारि होननाय जों थाहैदों आरोखि बेथ' गामिनिखा बेबो खारलांखानायखासो बेवा गथ' लानानै ओमफ्राय भिडिअ हगारनायनि जाहोना बे जेनेबा भिडिअ हगारनायनि जाहोना बेनो आं बेखौ बुंहरखानायखा सानथामनि गेजेराव नों जुदि न'आव सफैयाबा नों गोदो आंनो हरनाय भिडिअखौ होना होगोन आं होनना बुंखाबाय आं बे सानथामनि सिगांनो बेनो हरखाबाय आङो बेखौ माबाखौहाय मेसेजखौहाय जेबो गैया उबो गैया बियो माबा गैया बियो रागा जोंबाय आङो नेयो फैया खुनु रिप्लायबो हरा आंनो रिप्लाय खेनसे हर होनबानो आं बेखौ जेबो खालामा होनना बुंहरखानायखा आंबो बिदि आरो बियो सिगाङावहाय माने फार्स्ट सिगाङावहायबो बेबायदि बुंबा भिडिअ होनो थिनलायलाय भिडिअ आंबा बेखौनो माखासे गाज्रि भिडिअखौ नङा बेखौ भिडिअ होगोन आं मा गोनां होनबा बे बुनायनि भिडिअआबो आंनो होदोंना बे भिडिअखौ आंनावथ' गैखाया गावनो हरदों आंनो हरथाबावहाय फार्स्ट टाइमाव आरोखि बिदिनो बे 18 थारिखसोआव ना 19 थारिखआव हरदोंमोन बे आंनो
बुनायनि भिडिअखौ औ आंनावथ' गैखाया भिडिअ आंबो खेबफेराखै खेबनायाथ' अनजिमायासो खेबखुमादों नालाय अनजिमाया खेबनानै अनजिमाया बेनो हरदों जाहैदों खनजितानो औ ओमफ्राय खनजिताया आंनो हरबाय नै नोंखौ बे भिडिअखौ देखायनानै नोंखौ केस होगोन आं मा होगोन आं गावनो होनो थिनखाय भिडिअखौ हो होनानै नों होनो थिनबाय नालाय आंबो होबाय आरो माथो खनजिताखौ बुनायनिया औ गावनो होनो थिननानै आंबो होबाय होनानै बेखौ जोबजोब्बाय आरोखि जोब्बाय नेबायनो आङो नै सानसे दाख्लैसिमा बेखौ खय थारिखआव हगारामोन खनजिताखौ बुनाया खनजिताखौ बुनाया खय थारिखआव मोनथाय नायनांगोन र' नायबासो मिथिगोन आं बावलायलांबाय दानफिनदोंना भिडिअखौ भिडिअखौथ' गाव दानबाय गाव लगइन दंखायो नालाय गाव दानदों भिडिअखौ बेखौ माबायाव आं अखानायै नुदोंमोन नालाय 23 थारिखआव हगारदों माबायावहाय 22 हगारदों ओमफ्राय केसाव 22 जानांगौ 22आवहाय ओमफ्राय फैयै मैया दाखालि माने दाख्लैबो बे नेटबो बन्द' जाना थाबायना नेट बन्द' नङामोनलाय मानसिखौ आङो थाब लायनो हायोमोन नेट बन्द' जाबाय मिथिला खबर मोनला बिनि भिडिअ हगारनाय मानाय बेखौथ' मिथिखानायखा फार्स्ट टाइम बङाइगाव दंमोन बे फार्स्टआव बङाइगाव थानाय भिडिअ होग्रोदोंना बियो गावनि गेमनि बे रेस्पन्सनि ओमफ्राय बै भिडिअआ ओमफ्राय बेखौ नों वारनिं हरखादोंमोन आरो ना हरखादों एडभान्ससो बेनो माबायदि वारनिं हरामोन नोंलाय वारनिं हरनाया नों जुदि आंजों खेबसेबो रायज्लायाब्ला आरो न'आव फैयाब्ला सानथामनि गेजेरावनो बे भिडिअखौ होगोन आं आरो बे भिडिअखौबो बेनो मेसेन्जाराव हरनो होखादों आङो दाबो दङ आंनाव बे भिडिअआ होननानै ओमफ्राय गावसोर जेबो माबा हरा रिप्लाय हरा नालाय आरो माथो होमबालाय नों आं माबाद्रायबाय आरो बै माबानायाव बुनाय समावबो बुंखादों बियो आङो गाव मोनना नोंजों रायजो जाया होनना बुंदों नालाय दा आंखौबा फिसा सानैखौ जे फाननानैबो जाहोगोन आं माना जाहोगोन आं होनना बुंखाबाय नालाय गाव नों जुदि बेबायदि खोथाखौ बुंनो हायोबालाय नों माबा मारगोन बेवहायनो आंबो बुन्दि नालाय बुन्दि डाइरेक्ट भिडिअखौ होना होबाय आरो माथो दा बुंगासिनो दं मोसौ बायदि जुदि आं बेखौ बुदोंमोनब्ला मानो सानफ्रामबो जेनेबा माबा क'क्राझार गाबोन बङाइगाव समफोर धालिगाव समफोर गुवाहाटि माने बिदि बेरायनासो बेलाय बिनि खोथाखौ खोनासंदो बे जाबाय माथो खालामबावनो ओमफ्राय आङो रेकर्डिं लादोंमोन मा होनो भिडिअआ हगार जायोना हगार जाया हगारदो आरो माथो जेखौ सैथो खोथा नालाय सैथो खोथाखौ लाखुमानानै माथो लाब मोननो हगारना हो आंबो खनजिताजों रायज्लायनायखौ लाखादोंमोन नालाय ओमफ्राय नोंनिखौ रेकर्डिं लाग्रोनायखौ नोंनिखौ हगारग्रोसिगोन आरो आङो सोंग्रोनाय जादों आरो जेनेबा नोंबो दुखु मोननाय जायो सोरबा खनजितायाबो दुखु मोनलायनाय जायो बिदि नालाय ओंखायनो सोंनाय जाबाय आरो आं नोंनाव गावनि बेबहारा देखायनायावसो दा आंबो गरम जानानै हगारनाय जादों होनाय जादों आरो माथो गावनो बुंनानै लाखायोब्ला ओमफ्राय दिनैसिम कल गैया नामा रायज्लायनो मोनाखै खनजिताजों गैया माबानिफ्राय 16 थारिखआवहाय बे 16 थारिख ओंखारनायाव केन्सेल रायलायबायबो मथा मथि बे 2था ना बेसेबांनिफ्राय ब्लक ओमफ्राय वाट्सएपखौ ब्लक खालामथ'वाखैमोन वाट्सएपखौहाय बे बिदिनो 22 थारिख 23 थारिखआव ब्लक खालामदों बे आं भिडिअ जदिनखालि बै माबानायखौ हगारदों बेयाव खानाय ब्लक खालामदों बे वाट्सएपखौहाय खालामबाय खालामनानै नै दासिमबो गैया आरोखि फेसबुकखौ खालामनो हागौमोन बे फेसबुकखौथ' मिथिखागौ नालाय लगिङा आंबो खालामो ओरैनो ब्लक खालामो बिदि अननानैसो आङो बेखौ दासिमबो गावनि अरिजिनेल पेज जेबो खालामा आङो गाव सानोदि गैया मिथिखागौ दङ मोननैबो दङ नालाय पासवार्डआ चेन्ज खालामबाय थायो पासवार्डजोंलाय मालाय जिमेइल आंनाव दंखायोबा दे जेबो नंला दे दा हरफिननि आं दे औ दे